खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनै मागो दमासिनि मुङाव दिनै आं मोनसे जायगायाव फैदों माने बे जायगाया जाहैबाय जोंनि गामिनि आरोना जोंनि गामिनि पिकनिक जानाय बायदिसिना खाना जानायफोरखौ नोंथांमोननो देखायनोसै आरो दा लोगोसे आंबो दं आरो आंनि लोगोफोरबो दं दा नोंथांमोना नायलांदो फारि फारि फारसेनिफ्राय नैबे जाहैबाय नै फैबाय थानाया जोंना मेन केप्टेना आरो बिथिं दंबावो दंफां गोदाना मा दंफां गोदानो अ बेदर बेदर नै बिथिं बेदर मा बेलाय बिबु मैखुन ना मा बेलाय ए जोंना अक्ट'पासबो दंबावोसो नायदो नै लोगोफोर नै बिथिं स्क्रिम बायदिसिना सब खोबनाय जाबाय आरोना आन्दो जानायनि नैबे जाबाय रायजोनि ना बेयो हायाना आरो लोगोसे नै जोंना दैमा सेरावनो दंखायो दैनि सुनो बायदिसिनानि थाखाय खोब सुबिदा आरोना बेयाव नै खाथियावनो दै दं आरो हरै गावलै देखायबावनि नै बिथिं संनाय खावनाय आरोना नैथिं गासै नैबे दाउ मानै दंबावो बेखौ मा खालामबावगोन बेखौ जेबो खालामला हा मोनायाव ना दानो दसे उनाव बेलेग सामब्राम थोगोन बेयाव थोगोन ना दैयाव होखाबाय माखासे आरो नै बिथिं दैया माथो बुरजायनोलै ने बुरजायैनो नै बक्स दंबावोसो मंगलदैनिफ्राय लाना फैदों मंगलदैनिफ्राय नंगौ मोसानांगोनलै दायो ने नोंलाय मोसानो रोङा मोसानायखौ आंलाय मोसायोलै आं रोंखायो बेलाय मा लाइ मैद्रु नामा हा लाइ मैद्रु मा बुस्थु भुटाननि लोगोफोर नै जोंना भुटाननि दै नैबे भुटाननि मस्ला मा मस्ला गंगार मस्ला नामा गंगार मस्लाथ' नङा दुन्दिया नै बेबो माथो सासे दासो खामानि बानानै मा खारखुमादोंला मानसियालाय लोगोफोर नायना लालाय नै खारबाय खामानि माने मावनो बानानै माने बियो खाना थाहैदोंमोनदां आरो बेलाय मा हा मानसि गाग्रा कारपेट नुवाखै बिराद अनो बे मालाय गारिखौ 20-30 बोसोरबाबो थांगोन खोमा बेजों गारिया बियो माने सान्दुंनि थाखाय होना दोनदों आरो माने कालारा डिसकालार जायो नालाय बेखायनो नोंना हा हिनजाव मोनाखै नै लोगोफोर बिथाङा हिनजाव मोनाखैनो आंनि जायफोर साबसक्राइबारफोर जायफोर सिंगेल दङ बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो ना नै बेलाय मानसिया आरो नै सासेया नोंखौसो लेंहरदों नामा रान्दिनिया हा नोंखौसो लेंहरदों नामा नों नामा संग्राया बरिया संखा दै बरिया संखा दै अरा नोगोर मोजां ओंखारदों नै बक्सखौ दासो लाबोदों माथो सोरनि केसुद्दिन ओमफ्राय आरो हन्डाबो दं नै आरो लोगोफोर नै आंनि बेलेग जायगायाव फैलायबाय आरोना बेलेग माने खाना जानायाव नायखमा फैनो नङा बेदर मोनजागौबासो फैफ्लादों आङो सोरबा माने नुबाला फै जानो फै होनना बुंगोन ना बेखौ चान्स लादों आरोना लोगोफोर आं दायो नैबे गाहायावबो मोनसे जादों आरो बैयावबो जादों नोंथांमोना नायनो हागोन आं दुब्लि बारस'बोबाय आं ओइयाव दंमोन लोगोफोर ओरै फैबाय ओरै फैना ओरै फैबाय दा ओमफ्राय नैबेयाव दङ गाहायाव बापरे जायगाफ्रा एसेनो नैबेयाव बाजैमोन जादों आदामोन जादों आरो सोरबा जासोदों बेयाव जागासिनो माथो बिसोरो लामायाबो माथिं फैखो आङो बिथिं हनै जि जादोंलै बाजैया सासे नै नै एकदम